खुलुमबाय नोंथांमोनखौबो आंनि आरएल ब्लग चेनेलावहाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आंनि माने इउट्युब चेनेल दङ बे चेनेलखौहाय आङो माने फानगोन आरोखि ना बिनि सायावनो आं नोंथांमोननो देखायगोन चेनेला बेसेबां साबस्क्राइबार दङ बेसेबां वाच टाइम बेखौ आं नोंथांमोननो देखायगोन जायफ्रा लानो गोसो बे चेनेलखौहाय आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आङो होगोन आंनि डिसक्रिपसनावहाय गाहायावहाय जायनो नांगौ माने फन खालामनानै रायज्लायहरनो हागोन आरोखि ना लानो गोसोबा प्राइसखौ खोन्थानाय जायाखै आरोखि ना फन रायज्लायनाय जागोन बियो दा बेसेबां वाच टाइम बेसेबां साबस्क्राइबार बेखौ आं देखायनोसै नाजाबाय थादों आं बिदिबा YT स्टुडिअ'आव हाबनोसै बेयाव नुनो मोनबाय नै 3080 सब्सक्राइबार वाच टाइमा 2.0 माने बेवहाय 177 मिनिटल' जादों ओमफ्राय गासै भिडिअ'आ खयथा दंमोनथाय 26 थाना दं आं देखायनो आङो 1 2 3 4 5 6 7 1 2 3 4 5 6टा 7टा 8टा 9 10 11 12टा 13 14 15 16 17 18टा 19टा सर्टआ दङ मोनसे नै 20टा दा बेनो आरोखि ना दा जायफ्रा लानो गोसो नोंथांमोन लानो हागोन माने बे चेनेला माबानिमोन फ्रिफायार गेमनिमोन आरोखि ना बेनिखायनो बिराद बारायनो थादों आरोखि ना गेम होनबाथाय बिराद बारायो आरोखि गेमनिबा ओमफ्राय दा आं चेनेलखौ सोलायबाय आरोखि ना चेनेला दस्रामोन दा आं आर लाहारि ब्लग होबाय नायनो मोजाङै बेहाय नायनो हागोन पिककनि आरोखि ना दावरायनि होखादों प्रफाइल पिकचार सार्चिं खालामब्ला फैखागोन नायनो हागोन स' भिडिअआ बेखिनिमोन आरोखि ना लोगोफोर जायफोरनो नांगौ माने नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय जायहा लानो गोसो बियो माने कन्टेक्ट खालामहरगोन आरोखि ना थेंक इउ फर वाचिं